जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'खालि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया जोंनि बिजनी ओनसोलनि एसे साहा बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव जानो थांगासिनो दङ। बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय जोङो थांनाय मार्च दाननि 2 अक्ट'खालि दुलाराय बिजनी ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजा थुनलाइ सिबियारि बयखौबो लानानै जोङो मोनसे गोख्रों मोनसे बानजाय आफाद दादों। बे बानजाय आफादाव गासै 24 दालाय आफाद दङ आरो बे 24 दालाय आफादखौ बयखौबो लोगो लानानै जयै जोङो फ्राय गासै 1000सो सोद्रोमाजों मोनसे गोख्रों जोङो दा माने बानजाय आफाद दादों। दा बे हिसाबै जोङो जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालि जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा दिनैसिम खालामै दिनैहाय पेन्डेल लुगासिनो दङ। पेन्डेल लुनाया दिनैहाय सानथाम जाबाय आरो बिदिनो डेलिगेट हाउस, एक्जिबिशन आरो बिदिनो मार्केट सेट, एक्सपो जों गासिबो थाजोबगोन आरो बियो बारा गोजान डिस्टेन्सआव नङा, गासिबो खाथि डिस्टेन्सआव जागोन। जों मिजिंथिदों जाय बिथांमोना कनफारेन्सआव फैगोन, बे जथुम्मायाव फैगोन, बिथांमोना हालाय हाफाजारि नङा। जों माने मेइन जिथु पेन्डेल एबा जथुमसालि, बे जथुमसालिनिफ्राय बारा गोजानाव नङा, पार्किं माखासेफ्रा खाथियावनो जागोन। जों मिजिंथिदों गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि जथुम्मासालियाव नायनो फैनाय, बाहागो लानो फैनाय बिथांमोना गोजान जायगायाव पार्किं खालामनानै गोजान जायगा थाबायनाङो। नाथाय जोंनि बिजनीयाव बे थेंफाख्रि फोथाराव, बिजनी एसे साहा बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव बे जानो गोनां बे जथुम्मायाव फैयोब्ला बे खस्थ' एबा बेबायदि आख' फाख'खौ मोननाय नङा। बर' थुनलाइ आफाद माहारिनि मोनसे सिनस्रि जे बे आफादाव बे आफादनि बोसोरसालि जथुम्मायाव बयबो लोब फैगोन आरो बिनिफ्राय जों हानायमानि बाहाय जानाय लोंनाय थानाय गासिबो खाबुखौ जों जेरै हागौ एरैहाय प्रभाइड खालामनो एबा जोङो जगार खालामनो जों नाजागासिनो दङ। जों मिजिंथिदों जों जाफुंगोन। बेवहाय रायजो राजा आरो बिनिफ्राय गासिबो बानजाय आफादनि गासिबो दालाय आफादफ्रा गोख्रों मदद होगोन। गुबुन गुबुन दुलाराय बर' माहारि जाय जेरावखि थाया मानो बेवहाय जुदि सौफैयोब्ला बिथांमोना जेबो आख' फाख' जानाय नङा आं मिजिंथिदों। बेनिखायनो जोंनि पेन्डेल लुनाया फ्राय माने 2/3 जोंहा फ्राय कमप्लिटआनो जानोसै। डेलिगेट हाउसआव बिदिनो जानोसै। जों वाटार साप्लाइआबो खाथियावनो मोजाङै दंखायो। वाटार साप्लाइआबो जेबो आख' फाख' जानाय नङा। आं मिजिंथिदों आरो बुंनो लुबैदों जे जोंनि बे जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालि जि जथुम्मा, बे थेंफाख्रि फोथाराव जा हिस्ट्रिक मोनसे लेजेन्डारि तहसिलदार थेंफाख्रि, बे थेंफाख्रि फोथाराव जानो थांनायाव बे लेजेन्डारि थेंफाख्रि बिथांनिबो जों बोर मोनगोन जों मिजिंथिदों। हिसाबैनो बे बोरजों जोङो बे बर' माहारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालि जथुम्माखौ जोङो मोजाङै खुंनो हागोन। बेनिखायनो दुलाराय बर' माहारिया जाय जेरावखि थाया जे खान्थिजों बेसिम सौफैनायनि राहा दङ बिथांमोना बाहागो लाफैगोन। नेपालनि बर'फोर फैगोन, थिग बेबायदिनो त्रिपुरानिफ्राय फैगोन, बिदिनो भुटाननिफ्राय फैगोन आरो बिनि अनगायैबो आसामनि बाहेरायाव थानाय सोनाब बंग, लोगोसे दिल्ली आरो बेनिफ्राय मुम्बाइ जिल्ला आफादफोर दङ। बे जिल्ला आफादनिफ्राय सौफैगोन। दा बे हिसाबै थानाय जानाय लोंनाय जेबो आख' फाख' जानाय नङा। आरो बेनिफ्राय जोङो प्रग्रामाव जोङो होदों जे स्टुडेन्टफोरनि मोनसे सेमिनार लादों। बियो फैगौ जायफोर स्टुडेन्टफ्रा कम्पिटिटिभ एग्जाम एपियार जागोन बिथांमोननि थाखाय मटिभेसन होनाय, बिथांमोननो गाइड होनाय, बिनि थाखाय सेमिनार जागोन। बेवहाय IAS अफिसार, IPS अफिसार, साइन्टिस्ट बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों, बे प्रग्रामाव सोदों। बेनिखायनो आं मिजिंथिदों जे बे फैगौ बर' थुनलाइ आफादनि जि 65थि बोसोरसालि जथुम्मानि जि बानजाय आफाद, बे बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आं बेखिनिखौ फोसावनाय जाबाय।